बेलायखौनो खामा सिंसा जोंनि अजरा जों दिनै बेंगालुरुनि mang kuthwi सफायखा जोंनि साजला निरिनालनि पयलानो जों नक नुखुंनि इंगै एरियानि इंगै बिसेस खालायै जोंनि बेंगालुरु जे दंनाय जोंनि बेंगालुर तिप्रासा टीम रकनो कायख्लाया हामबाय होननानै मिथिगौ बरक mang kuthwino हर थानिओ बरकनि बुसुक जरातै बरक कष्ट मा खायलायका 22 तारिखनि हरनि सिमि बरक खपुं सापुं थुया जाया खायलायै बिसेस खालायै त्रिपुरा पिपल फाउंडेशननि डाइरेक्टर मिस्टार दिनेश देबबर्मा ताई त्रिपुरा पिपल फाउंडेशननि प्रेसिडेंट जन देबबर्मा वाइस प्रेसिडेंट प्रांतुष देबबर्मा बरकनो बेलायखनो पाइफ्लाया हामबाय मारुओ ताई बरकनि जत अल टीमनो बरकनो खाकसांमा ताई जिबा याफारफोरो बरक आसुक सेक्रिफाइस खालायै जोंनि अ साजलानि mang kuthwino दिनै अर सफायनो मानि बागै जों नक नुखुंनि इंगै एरियानि इंगै बरकनो हामबाय याफारो ताई दाबो खायनो हाय नक नुखुंनि दिगि जों थांलायनाय बाराव कमलपुर दिगिओ जों लामरिलायनाय बुमा बुफा बिनि बुफायाव सफायजाक बजाराव जोंबाय ताई बिनि यं तयरकनि बिनि दादा सं दाखो बुखुर बेबायनो सफायजाक जों ताबो mang kuthwino tlangoi कमलपुरनि दिगे थांलायनाय लामरिनाय बिनि नक tlangoi mang kuthwi याफारनाय नकनि खाक हामजाक बुमा बुफानो जों कक सानानि मतन जोंनि खुक्स लायो ओमहाय बासा करै आबुनि बागैनो जत तिप्रासा रकनो सतर्क तंनानि बागै सुस्थ तंनानि बागै शान्ति तंनानि बागै कबं कायसानो आनि दिनानि मिथिगौ जों फातार हास्तायाव थाङै सामुं खालायफानो जोंनि जे त्रिपुरा पिपल फाउंडेशननि टीम रकबाय सब समयनो कुरुंगै आपत बिपत जों मा तंलायनाय कायसा ताई कायसा बाय जों सोबा चुरु मानानै थाका हिंकाय कायसा ताई कायसानो सोबा चुरु रिनानैबो जों सुरुंलायनानै नांनाय आबुना आनि दिनैनि मेसेज आसुकनो हामबाय।